ओरैबो नाय मानसिफ्रा मेरलाबा गासिबो थाबायगासिनो जोङो थाबायगासिनो दा संखनगराव खामानि मोनसे दं मेंबाय दं नै मेंबाय एकदम हायरान जाबाय दा थांसै नामा थांसै अफिसाव हाबनानै लेखाखौ लानोसै ओमफ्राय थांसै थांनायनि सम जाबोबाय मा होनखो सासेलाय उनथारावलाय मा थाबोखो ओइ मेन गुबै बर'आ इसो लागाव बिदुङा माबायदि जादों नुवाखै सान्दुङा बेयाव फैदों बावनो ड्रेस गानदों आरो फैदों आरो जों बेलाय खावदों थाबायनाया सोरबाफोर जुदि फैयोब्ला जाखावदों आसोला मा होनदों जाखावदों थांनांगौ बेखौ जाबाय मा जादों मिथिबाय बे मिस्टिकनि थरब्रै जादों फाग्ला बिराद थरब्रै जादों थैयाखैनो थैया थाबायदों खदाव सयैनि जानायनि सयैनि ओइलाय मोनबायबो खदाव नै बेखौ गामसा गाननायनि जों माबा होनो नागिरदों नै बेखौ सासेखौ गामसा गानदों ना बियो आरनाय लालायनानै बेखौ एसे माबा ओरै होनो नागिरदों जों ओरै बेखौ नैखौ मोसौखौ इयाव सुथुदों